Jai Boro Harini Jai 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 Boro Harini Jai Jai Boro Harini Jai. Yes, okay ya, okay ya. Nah, जोंना नानि मोना फट' खेबजादों नायदो नै लोगोफोर आं दा बुस्टान दा जोंसो खेबगासिनो दं जय बर' हारिनि जय जय बड'फानि जय जय बड'फानि जय बर' राव गेवलांथों हेलौ लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल स' लोगोफोर आं दिनै थुलुंगापुरियाव दंफैयो दतमायाव दिनै 31 मार्च बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान फालिनाय आरो दा बेवहाय बयबो लोब लोब बाहागो लाफैदों थुलुंगापुरियावहाय अल आसामनि ओमफ्राय दा 31 मार्चखौहाय जोंना आसाम गभर्नमेन्टआ माने बर' फरायसा सान हिसाबैबो माबाबाय फालिनाय जाबाय आरो ओमफ्राय दा जों बेवहाय दसे बेरायफैदों माबायदि सेलेब्रेसन खालामदों माबायदि मानसिफोर जादों नोंथांमोननो देखायलांनो नाजानोसै आं ओमफ्राय दा नोंथांमोनहा एसे सोर सोर आंजों सोर सोर दं नायफादो ओरैथिं जोंना नै खुलुमबाय लोगोफोर दङ मामोनलाय आंनि नामा tekreboro ओमफ्राय बिथांनि दा आइ लाभ बर' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय दिनै आं बिथांनि चेनेलाव फार्स्ट नुजादों माने नुजानो लोगो हमनो होननानै सानबाय थागासिनो दंखायोमोन ओमफ्राय दिनै फ्रायनो 31 मार्च बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानाव बिथां जोंनि ब्रादारखौ लोगो मोनमारबाय दा जोङो सिङाव हाबहैसिगोन नोंथांमोना नायलांबायल' था बरिया जानो हागौ भिडिअआ जों देखायहैजोबनोसै ब्रादारजों आंजों दे लोगोफोर होनबा जों सिङाव हाबलांनानै देखायलांसै माबायदि जादों माबायदि मानसिफोर फैदों फुरा सेंग्रा सिख्ला उन्दै उनला गासिबो कलेजनि कलेज स्कुलनि स्कुल फैजोबदों गाइस नोंथांमोना भिडिअनि गेजेरजोंल' नायलांबाय था औ दे होमबा लोगोफोर देखायलांसै आङो लोगोफोरनो थिं मा होनो प्लेकस्टिं माने फिरफिला उरायहोनो नागिरदों आरो दासो जाखादों टाइमा दा खयथा जाखोथाय टाइमा नायनि र' 8:30 जाबाय दिनै एसे लेट जाबावबायसो ओमफ्राय दा जों बे फिरफिला उरायहोनो नागिरनायाव थांनो नागिरदों नायहैनोसै जोङो मानसिफ्रा बिराद बुरजा बिराद गेदारिं स्टुडेन्टसफोरबो कलेजनि स्टुडेन्टसफोरबो फैदों नालाय गोबां आलासि बिथांमोन दङ बिथांमोनखौ दायो tekreboro नाजानाय जासिगोन दा बे समाव दुलाराय लानो थाखाय खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायनो थाखाय गुरै खावलायदों गोजोन आरो खौसेथिनि थाखाय फारौ आरो बिलुन बे होजेनगिरि महरै बे बुब्लियाव नुजाफैनो हानाय इउएन एकाडेमि बारायनो जोंना tekreboroनि साबस्क्राइबारफ्रा औ लोगोफोर आं दा ब्रादार सानसुमा मामोनलाय बसुमतारिजों लोगो मोनदों आरो बिथांनाबो इउटुब चेनेल दङ मा नाम इउटुब चेनेला सानसुमा बसुमतारि चेनेलाबो नोंथांमोना थांनानै साबस्क्राइब खालामहैदो आरोखि ना गाइसमोन नोंथांमोनहा जाय आंनि साबस्क्राइबार नोंथांमोनहा अननानै बिथांनि चेनेलावबो थांनानै सापर्ट खालामहैबानो जाबाय आरो लोगोफोर बिथाङा आइ लाभ बर' आंना आइ लाभ बर' बिथांनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होनो आरोखि गाइसमोन आइ लाभ बर'खौ हाजासे सापर्ट खालाम आरोखि ना गाइसमोन दा नोंथांमोनहा नायलांबाय थादो दे भिडिअखौ स' गाइसमोन जों दा दालाङाव दसे बेरायहैनोसै नै नानिमोनहा बेरायफैदों लोगोफोरजों दा दालांथिं थांसै मानसियानो मानसि आजां गाजां ओमफ्राय हनै tekreboroमोनहा सेल्फि स्टेन्ड मा होनोमोनलाय ना बोनग्रा बायदि लानानै भिडिअ खालामगासिनो दं ओरैथिं नै हाजोबो एसे दंलायलाय गोजौनो ओमफ्राय ओरैथिं नानिमोनहा ओइ सिनायनाय नंला ब्लार जाजोब्बायलै नानि बोरै ओरै नाय सिख्लाफोर नेग्रासो लामायाव माबायाव दालाङाव जों दा दसे रेस्ट लाथ'बाय माथो खालामबाय थानो दा मिटिं जाबा दसे खोनासंनोसै लोगोफोर नै आं दा जोंनि फंबायजों लोगो मोनदों बिथाङा क'क्राझार इउएन कलेजनिफ्राय फैदों दा बिथाङा मारै दङ जालालै बे
फरायसा सान हिसाबै फालिनाया जोंना बर'फोरनि बिराद गोग्गाथाव सासे रिपर्टार लोगो मोनदोंलाय बिथां सोंगासिनो दं सासेया नै माबा होगासिनो दं इन्ट्र होगासिनो दं जाबाय नामा सासे इउटुबार दं दा बिसोरनो आङो खोन्थागासिनो दङ दा नोंथांमोनहा नायलांबाय था जों आरो खोन्थाबावलांगोन जों दा बै हाजोआव गाखोहैनिथ' बे हाजोआव थांसै जोङो बर' सिख्लाफोरजों इन्टारभिउ लानो नागिरबाबो लाजाया बे कुन्ट्रि सिख्लाफ्रासो माबायो बिसमुरि सिख्लाफ्रा बिसमुरिनिफ्राय फैदोंनो ओमफ्राय जों दाबो हाजो बायदि गोजौआव गाखोनो थांगासिनो दं आरो राहा होनाय जोंना ब्लगबो खालामदों हाजोखौ एसे देखायनोसै ओरै हाय बोलो होननाय सानसे जालालै बे हारसा जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय यस जय बर' हारिनि जय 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 बर' हारिनि जय JWNWM यस हो गया सब कुछ हो गया कंप्लीट थैंक यू सिस्टर आप लोग कहाँ से आए हैं स्कूल कॉलेज ना स्कूल हाई स्कूल क्लास 10 किस लिए आया है आप लोग स्टूडेंट दिवस राइट गाइस स्टूडेंट दिवस और इसका नाम क्या है पता है इसका नाम जो हमने लगाया इसका नाम क्या है पता है ब्लॉग नहीं है बे इसका नाम जो हम लोग नै जोंना नानि मोना फट' खेबजादों नायदो नै ब्रादार मोनहा बुरिया खुलुमबाय आदाखौबो देखाय आदा जोंना ओमफ्राय बिदि सिख्लाफोर दङ दा एसे खेबनि सेंग्राफ्रा नायनायनि सिख्लाफोरखौ खेबनोसै ओरै एसे नायहरब्रा एसे खेबलांसां आयौ जोंनो नांगौ खौसेथि माबाग्राफ्रा नै रिलि होग्राफ्रा नोगोद बुरजा सिख्लाफ्रा नै नोगोद मानसि गुबुन दाब दाब जायगानिफ्राय स्कुलनिफ्राय फैनाय स्टुडेन्टफोर बिराद गोलाव बोरै जोंना आसुफ्रा बा थांखो जालालै जाला मारै थांनायजोबखो लोगोफोर दा दतमा बाजार मोनफैबाय आरो गिदिङै ओमफ्राय दा थुलुंगाफुरि मोनफैसिगोन लोगोफोर आं दा बोरसि दान्दा जोंसो खेबगासिनो दं बोरसि दान्दा जय हिन्जाव गोदाननि जय हिन्जाव गोदान गाबनो रोङैनि ओइ जालालै नै जोंना क्रिकेटारआ माने प्रकाश दाजोंहाय शुट खालामगासिनो दङ जाय सुबुंफोरा गुबुन जाथिफ्रा ओरै जोंना नायगासिनो लेबार खरसनिफ्राय लानानै मिस्ट्रि खरससिम जोङो मात्र 7 लाख थाखा गारनांगोन थावलांसिन बे थुलुंगाफुरिखौ बानायनायाव दिनैसिम गभर्नमेन्टनि फैसा गरसेबो गैयामोन आं जेबो रायलायला बै समाव सरकारा जोंनो होआ बिएससि जालांबाय थाखा गैया माजों होनो बिटिसि जालांबाय आग्रामाव 17 बोसोर सासन खालामलांबाय
माखासे गैयामोन ना मायामोन गरसेबो थाखा होनो हायासै नै जोंना ब्रादार मोनहा ओरै एसे नायहरदोब्रा ओरै नायहरला आंनि टिमा माखौ लाजिखो नै मोसाखावरि हान्जा मोनहा मालाय माबा लादों मा होनो फट' खेबजादों जालालै एसे फै बयखौबो लाजोब फै 1 2 3 जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बड'फानि जय बड'फानि बर' राव गेवलांथों एबसु एबसु दिफेन बर' दिफेन बर' जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि बड'फा जय बर' हारिनि so thank you so much लोगोफोर दा भिडिअखौहाय बेखिनियानो फोजोबनाय जासिगोन आरो ओमफ्राय नोंथांमोनहा दिनैनि बे 31 मार्चआवहाय बड'फा उपेन्द्रनाथनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै बार्थडे खुंनायाव जेनेबा जों गासिबो बयबो आलासिफोर ओमफ्राय गुबुन गुबुन जायगानिफ्राय गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनिफ्राय अल गासिबो स्टुडेन्टफ्रा फैजोबदों आरो गासिबो कलेजफोरनि स्टुडेन्ट ओमफ्राय बिदिनो हाई स्कुल एम इ स्कुलफोरनि स्टुडेन्ट गासिबो फैजोबदों नोंथांमोनहा भिडिअआव नुखादों जानो हागौ ओमफ्राय दा नैबे ब्रादारनि नामखौथ' बयबो मिन्थिखागोन जाय जाय मिन्थिया गाइस आंखौ रावबो मिन्थिया आंखौ जाय मिन्थियो आंनि माखासे लोगोफोर आरो आंनि गामिनि माखासे रायजोफोर जाय आबै आबौ आयं आबै बिसोरल' मिन्थियो गाइस जुदि नोंथांमोनहाबो आंखौ मिन्थिनो लुगैदोंबा आंनि चेनेलखौ नाय साबस्क्राइब खालामगासिनोसै बिथांनि चेनेलनि नामानो जाहैबाय टेक्रे बर' आं डिसक्रिपसनाव होनानै होगोन लिंकआ गाइस डिसक्रिपसनाव नोंथांमोनहा चेक खालामबानो जाबाय जाय जाय आंनि साबसक्राइबार बिथांमोनहाबो अननानै ब्रादारनि चेनेलखौहाय सापर्ट खालामहै भिडिअखौ नायहै गोजोनथों दा लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक ओमफ्राय कमेन्ट खालामनांगोन कमेन्टआ बिराद खम फैयो दे लोगोफोर कमेन्ट खालामनानै होबासो गोसोआ मोजां मोनो माबायदि जादों भिडिअआ नोंथांमोननि अनसायनायाव नायनानै माबायदि मोनदों गाइस मोजां मोनदोंब्ला कमेन्ट खालामदो बास चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो बेनो ओमफ्राय जाय जाय ब्रादार टेक्रेनि चेनेलाव थाङोना आंनि नामखौ ला लोगोफोर दे ओमफ्राय दा भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै थेंक इउ फर वाचिं बाय